लोगोफोर वेलकाम टू अजय बसुमतारी चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो नायदो जों नान्दिलाव फैदोंमोन जों नायनानै फैबाय एक्सुअलि ओमफ्राय बाखिखिनि दाबो नै लाइनाव जानानै दङ गारिफोरा बा बिसोर माला सहैगोनथाय फाथा गैला आरोना नै थांगासिनो दङ मोनाबाबो जोबनाय नङा बेयो लोगोफोर मानो होनोबा दाबो नै गारिया बहुद गोलाव जानानै दङ मथा मथि जोबनो थाङालै अलरेडि गारबोखाबाय 4 किल'मिटार गारबोखाबाय आच्छा बिसिम लास्ट 6 किल'मिटारानो जाहैबाय माथो होमब्ला नै थांगासिनो जों ओंखारबोबाय मानो होनबा जों फुङावनो फैदोंमोन बेखायनो दा नै बिसोरो दा माबागासिनो ओमफ्राय दा जोङो ओंखारबाय बिसोरो थांगासिनो दा नायनोथ' जेबो गैया बेयाव मानो होनबा सान ओंखारनायखौ फुङाव थाङोबा माने गथा मोनसे माबाफोर बायदि नुयो आरोना फोथाफोर बायदि खाथियाव नुयो आरो जेनेबा बारा गोजाननि बुंद्राया माबा 1 किल'मिटारसोनि गोजानावनो ओंखारनाय बायदि नुयो आरो बिदि आरो ओमफ्राय जिथियाना फुंनिफ्राय एसे माबा जाबा साना फहरा बारायोना होमबाना गावस्राबाथाय गोजानाव नुलांसिगोन आरो बेखौ खाथियाव नुला आरो बिदिसो जायसेबां फुङाव फैनो हायो एसेबांनो मोजां मानो होनोबा बे बुस्थुआ फोथा बायदि बिराद समायना जानानै थायो आरो जाबोयो आरोना जेनेबा ओंखारनायखौ बिदि नुयो दा जोंनि ओरै नर्थ इस्टआवथ' माबानिफ्रायसो नुयो नालाय गोजाननिफ्राय मानो होनबा बेयाव हाजो सानिफ्राय नायनाय जायो नालाय एकदम मेन थिखिनि हाजो बिदि आरो बिदि हाजोनिखौ नायनाय जायो बेखायनो मोजां नुयो आरो ओमफ्राय बाखिखिनि ओरैनो खना खना स्टेप बाय स्टेप अन्थाइ स्टेप थाबायनाय बेरायनाय वाकिं खालायनायल'सो आरोना बेयाव ओमफ्राय जेबो गैया वाकिंनि थाखायल' जेबोथ' गैया मेन बुस्थु बे सान ओंखारनायखौ नायनो फैनाय ओमफ्राय ओरैनो वाकिं खालायनाय बेल'सो बेखौनो मानसिफ्रा बिराद थैसोमलायना फैयो आंबो फैबायमोन गैया माथो दाबो थांगासिनो जा देन्जार थाखायोलै मानसिफ्राबो खमबाबो दिनै मोनाजासिम नामेट टिकेटनि दामानो 20 थाखा खरिबाबो 4 लाखसोआ ओंखारहैगोन सरि 6-7 लाखसोआ बिदि आरो 4-6 लाखसोआ ओंखारहैगोन आरामसे बरियानो माने खुनु टेनसन गैया आरोना बिदि मानो होनबा दासिमबो मानसिफ्रा थांगासिनो दं थांनायानो जोबा दासिमबो ओरैबायदि मानसि दा जों नैबे मैदानाव सफैबाय खालि जायगायाव थांगासिनो दं बिसोरबो हनै जोंहा ओंखारबोबाय नायनो बैफोर गामिफोरखौ बे हाजो गोजौनिफ्राय बेसेबां समायना नुहुरो बेखौनो नायनो फैयो आरोना गोजौनिफ्राय नायनो बरियासो बिराद मोजां नुदों नायदो ओरै दुमथेना दोनबाय फट' लागोन होननानै भिउ पइन्ट नालाय बियो बेफोरखौ दुमथेना दोनबाय आरो बिसोरो नै दहाय बे गेटखौनो खेवना होयिया नै ओरैबो लामा खुलिदों बिजोंबो लामा खुलिदों बेनो दा दहाय फुङाव खेवना होयिया जा फाग्ला बायदि माबाखादों सुबुंथिया सिग्रेट सोबजायोमोन बेयाव लाखिनो खोन्थाबाय माथो लाखिथाया बेलाय आपेल आंगुर फानदों बेयाव
ग्रेप्स बायदिसिना मोनजायो बेयाव ग्रेप्सखौ सावो ना फाग्लासो जुखाम सावनाय बायदिसिना सावनाय मोनजायो बरियानो ड्राइगन बायदिसिना फ्रुट बरियानो बे गासिबो फर हुइलार टु हुइलार गोजा बे गासिबो नायदो नै टु हुइलार आरो फर हुइलार गोजा गासिबो गुफुर गुफुर गोजा नुदों ना गासिबो माबा गोजा बे गारि गासिबो गारि गोजा गासिबो गारि गोजा मानसियाथ' मानसिखा जोबनो थांगाया बिरा लोगोफोर बे फख्रि दै बेयाव दुगैनो गोसो जायोबा फैनो हागोन दुगैफैनो हागोन बिराद बरिया मोजां आरोना बेयाव माने बे फख्रिया बिराद मोजां जायगा आरो बे जाय बे फख्रियाव जाय दुगैबाय बियो माने पाप उदार जायो आरोना बियो बिराद बरिया आरोना बियो औ माने बेयाव दुगैयोबा पुरा पाप पबित्र जायो आरोना एखे गंगा जमुना पबित्र दै बियो बिराद मोजां बियो जा बरिया जादों नायदो नै बरियानो बेफोरबायदि फेन्सिं थार लागायना दोनजोबदों बरियानो मोजां आरोना औ नै मेन गेटखौ सफैबाय लोगोफोर फैनानै मागुर ना मोनो बेवहाय नामा खिथाना हो नों आदा बेखौ दे डायग्रामखौ नों फरायना होदो आं खोन्थाग्रा जानोसै दे मागुरजों सिंगिजों 50 थाखा केजि होनना बुंदों बेयाव मोननैजों मोनसे जायो गासैबो लगायनानै बेयाव जमा जायो आरोना दा नैबे दाब्बायाव बेनो आरोना नै मारैबा मोजां जायगा नङालै बियो मोख्रा गोथै आं बिदि मोनामबा थानो हायालै हाट जा मैला सफैबाय आच्छा बेयाव काबेरि पानि दं नै बरियानो बुंजोबबाय लोगोफोर दोनथ'बायलै भिडिअखौ एसेयावनो बाय लोगो मोनसे पार्किं एरिया बियो नायदो नै गारि पार्किं बियो दाथ' ओंखारलांबावबायसो पार्किं जा मामुलि मानसि फैयाखै दे बेवहाय ना गोजौ मालायनो थांबावोब्रा गरमावलाय दा थाबा गारि दिहुननांगौ बिराद खस्थ' जागोनलै बैयावबो दं खोमाथ' दखान जा मानसिखा बाबा हा बे गदायफोरा फैगोन सोरबा फैदों सोरबा थांदों सोरबा फैदों जमा गिर्जा फैदों माबा दंमोनहाय हनै मैला थांलालै गोजौ गरमसो जायो